हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड' जब नेसनाव बरना लाग्रोनाय जायो आरो आसा खालामो नोंथांमोना नैबे मोनसे गोदान भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंहा ESIC-निफ्राय साख्रि ओंखारना फैदों दै दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोबा मिथिनो हागोन नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन सेलेक्शन प्रसेसआ माबोरै जागोन आरो बेजों लोगोसे साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां दङ बेखौ मिथिनो हागोन नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोबा दा नोंथांमोननिसिम आं मोनसेल' रिक्वेस्ट खालामो आरो गिबियावनो चेनेलाव नोंथांमोना सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामना लायो बेबायदिनो नोंथांमोना साख्रिनि आपडेटखौ बे बड' जब नेसननि गेजेरजों मोनबाय थानो हागोन जोंहा साख्रिनि नामा दङ बे ससियेल सिकिउरिटि अफिसार जायखौ जोङो मेनेजार ग्रेड 2 आरो सुपारिनटेन्डेन्ट होननानै मिथिनो हायो दा जोंहा बे जाबाय जोंहा साख्रिनि नामा दायो आं नोंथांमोना भेकेन्सिया खैथा दं बेखौ नोंथांमोना खोन्थाहरनो सानदों आनरिजार्भनि थाखाय गासै सा 43 जन दङ साख्रिनि भेकेन्सिया एसटिनि थाखाय 9 जन एसटिनि थाखाय सा 8 ओबिसिनि थाखाय 24 इकनमिकलि उइकार सेक्सन बिथांमोननि थाखाय सा 9 गासै जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 93 जन दङ दा बे 93 जन साख्रिनि थाखाय नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनो हागोन अनलाइनै दा आङो नोंथांमोननो बे साख्रिनि थाखाय सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन बेखौ नोंथांमोना खोन्थाहरनो नैबे नायनो हागोन नै पे लेभेल 7 अफ पे मेट्रिक्स 44,900 निफ्राय नोंथांमोननि सेलारिया मास मोनसेयाव जागायजेनगोन दा बिनिफ्राय बारायलांनानै नोंथांमोननि सेलारिया 1,42,400 सिम नोंथांमोननि सेलारिया जाहैगोन होननानै बेखौ बुंदों दा जोंहा सेलारियाथ' जोबोद मोजां होनाय दङ आरो बेजों लोगोसेनो सेलारिजों लोगोसेनो नोंथांमोना माखासे एलाउवेन्सफोरबो मोनफागोन होननानै बेखौ बुंदों ट्रेन्सपर्ट एलाउवेन्स HRA एलाउवेन्स डियारनेस एलाउवेन्स गोबां एलाउवेन्स दङ नोंथांमोना बेखौ उनावहाय मोननो हागोन सेलारिजों लोगोसेनो दा बिनिफ्राय जोंहा मेन खोथायानो जादों इडुकेसनेल क्वालिफिकेसन बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोंनि फरायनाया बेसेबां जानांगोननो जायखिजाया ग्रेजुवेट ए डिग्री अफ ए रिकगनाइज इउनिभार्सिटि जायखिजाया नोंथांमोना डिग्रीखौ पास जाबायबा साइन्सआनो जा आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय इलिजिबल एबा एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय बुंदों नाथायबा जोंहा मोनसे एडभान्टेज मोनगोन जायफोर नोंथांमोना कमार्स स्ट्रिम लानानै ग्रेजुवेसनखौ पास जानाय नोंथांमोना एडभान्टेजखौ मोननो हागोन जेरै बेहाय बुंदों प्रेफारेन्स विल बी गिवन टु ग्रेजुवेट्स इन कमार्स ल' मेनेजमेन्ट जायफोर नोंथांमोना कमार्स ल' मेनेजमेन्ट बेकग्राउन्डनिफ्राय नोंथांमोना ग्रेजुवेट पास जानानै फैदों नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय प्रेफारेन्सखौ मोननो हागोन बिदि नङा जेनेबा एप्लाइ खालामनो हाया होननानै साइन्स आर्ट्सनिया बयबो एप्लाइ खालामनो हायो बे साख्रिनि थाखाय दा बेहाय बुंदों डिजायरेबल जायफोर नोंथांमोना एक्सपिरियेन्स दङ 3 इयार्सनि एक्सपिरियेन्स दङबा नोंथांमोना बेखौ होनो हागोन जायफोर नोंथांमोना एक्सपिरियेन्स गैया नोंथांमोनाबो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हायो बेहाय जेबो रेस्ट्रिक्सन गैया नेसनेलिटि गासिबो भारतनि सुबुंफोरानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बैसोआ बेहाय 21 बोसोरा जाथारनांगोन 21 बोसोर जानायनिफ्राय 22 बोसोरनि सिंनि गासिबो केन्डिडेटआ एप्लाइ खालामनो हायो SC ST नोंथांमोननि थाखाय 5 इयार्सनि एजनि अपार एज लिमिट रिलेक्सेसन होनाय दङ नोंथांमोना बेखौ नायनो हागोन 21 बोसोरनिफ्राय 33 बोसोरनि सिंनिया एप्लाइ खालामनो हायो जायफोर नोंथांमोना SC ST केटेगरियाव गोलैयो दा बिनिफ्राय फैदो जोंहा गाहायाव एप्लाइखौ माबोरै खालामनांगौ बेखौ एहाय डिटेल्सै खोन्थादों दे नोंथांमोना बेखौ नायनो हागोन दे नोंनि बे फट'ग्राफनि साइज एबा नोंनि बे माबाया सिगनेचारनि साइजआ बेसेबां जानांगोन बेखौ बेहाय खोन्थादों नायनो हागोन नै फट'ग्राफनि साइजआ बेसेबां जानांगोन सिगनेचारनि साइजआ ब्लेक पेनजों लिरनांगोन बेखौ बेहाय बुंदों साइजआ बेसेबां जानांगोन बेखौ बेहाय खोन्थादों बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो नागिरदोंबा नोंथांमोना बेखौ एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै मोजां नायग्रोबानो जाबाय बिनि उनाव एप्लाइ खालामनो हागोन एप्लाइ अनलाइन लिंकखौ आं नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों नैबे मोनसे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन दानिया आं नोंथांमोननो पेमेन्ट खालामनांगोन दे आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थानि जायफोर नोंथांमोना SC ST PWD नोंथांमोना 250 रुपिस होनो नांगोन अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव ओमफ्राय जायफोर जेनेरेल OBC नोंथांमोना 500 रुपिसखौ एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव अनलाइन पेमेन्ट खालामनो नांगोन दा बे जाहैबाय जोंहा माबाया पेमेन्टनि बेलायाव दानिया फैदो जोंहा डकुमेन्ट्स आपल'ड खालामनाय आं बेखौथ' नोंथांमोननो खोन्थाखाबायमोन अब्लाबो नै फट'ग्राफनि इमेज बे साइजखौ मोजाङै खोन्थादों दे बेकग्राउन्डनि साइजआ मा जानांगोन डाइमेनसना बेसेबां जानांगोन बेखौ मोजाङै खोन्थाखादों बेखौ नोंथांमोना मिस्टेक खालामालासिनो जाहाथे आपल'ड खालामबानो जाबाय डकुमेन्ट्सफोरखौ एप्लाइ खालामग्रा नोंथांमोनहा नैबे बुंदों सिगनेचारनि साइजआ बेसेबां जानांगोन 3 इमप्रेसनबो नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन दे बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय हेन्ड रिटन डिक्लेरेसन होनांगोन बेखौबो नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय वाइट पेपाराव नोंना बे डिक्लेरेसनखौ लिरनांगोन डकुमेन्ट्सनि साइजआ बेसेबां जानांगोन बेखौ बेहाय मोजाङै खोन्थादों JPEG फर्मेटआव नोंथांमोननि बे डकुमेन्ट्सनि साइजआ जानांगोननो आरो बेजों लोगोसे 20 KB 50 KB बेहाय गासिबो डकुमेन्ट्सनि साइजखौ होदों बेसेबां जानांगोन बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय
दानिया फैदो जोंहा स्किम अफ एग्जामिनेशन जोंनि सेलेक्शन प्रसेसआ माबोरै जागोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों फार्स्ट जोंहा प्रिलिमिनारि एग्जामिनेशन जागोन फेज 1 आव नोंथांमोननिया बेहाय गासै मोनथाम साबजेक्ट थागोन इंलिश लैंग्वेज बिनि थाखाय 30 टा कुइसन थागोन 30 मार्क्स थागोन 20 मिनिट्स मोनगोन नोंथांमोना एग्जामखौ होनो थाखाय नोंथांमोना इंलिशजोंनो एग्जामखौ होनो नांगोन रिजनिंग एबिलिटी 35 टा कुइसन 35 टा मार्क्स 20 मिनिट्स मोनगोन एग्जामखौ होनो इंलिश नङाबा हिन्दीआव नोंथांमोना बे एग्जामखौ होनो हागोन क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड 35 टा कुइसन 35 टा मार्क दुरेशन एग्जामखौ होनो थाखाय 20 मिनिट्स मोनगोन इंलिश हिन्दी नोंथांमोना बेहाय एग्जामखौ होनो हागोन गासै जोंहा 100 कुइसन 100 मार्क्स दङ बे एग्जामनि थाखाय बे जाहैबाय जोंहा प्रिलिमिनारि एग्जाम दानिया फैदो जोंहा मेन्स एग्जामाव जोंहा मा जागोन बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरनि रिजनिं एबा इन्टेलिजेन्स होनना बुङो गासै 40 टा कुइसन थागोन मार्क्सआ जोंहा 60 थागोन गासै जोंहा दुरेशना 35 मिनिट्स जेनेरेल इकोनॉमी फाइनेंशियल इंश्योरेंस एवेयरनेस बिनि थाखाय 40 टा कुइसन 40 टा मार्क्स 20 मिनिट्स थागोन एग्जामा बिनिफ्राय इंलिश लैंग्वेज 30 कुइसन थागोन 40 मार्क्स थागोन 30 मिनिट्स नोंथांमोना मोनगोन एग्जामखौ होनो थाखाय क्वान्टिटेटिभ एप्टिट्युडनि थाखाय 40 टा कुइसन 60 मार्क्स 35 मिनिट्स नोंथांमोना बेखौ होनो हागोन दा बेहाय एग्जामखौ नोंथांमोना इंलिशैनो बयबो होनो नांगोन जुदि नोंथांमोना हिन्दी रोङोबा हिन्दीयैबो नोंथांमोना होनो हागोन हिन्दी स्ट्रिमाव फरायदोंबा गासै जोंहा कुइसना 150 थागोन गासै मार्कआ नोंथांमोननिया बेहाय 200 थागोन दा बिनिफ्राय बेहाय गासै 2 घन्टा नोंथांमोना एग्जामखौ मोननो हागोन दा बे जाहैबाय जोंहा सेलेक्शन प्रसेसनि बेलायाव दा बिनिफ्राय फैदो जोंहा फेज 3 मोनसे दंबावो कम्पिउटार स्किल टेस्ट एबा डिस्क्रिप्शन टेस्टबो नोंथांमोनखौ लानाय जागोन प्रिपारेशन अफ 02 पावरपॉइंट स्लाइड्स 10 मार्क्स थागोन टाइपिंग मेथड ऑन एमएस वर्ड विथ फॉर्मेटिंग 20 मार्क्स थागोन प्रिपारेशन अफ टेबल ऑन एमएस एक्सेल विथ यूज अफ फॉर्मुला नोंथांमोना बेहाय गासै 20 मार्क्स थागोन दा बेहाय नोंथांमोना आरो बेजों लोगोसेनो लास्टआव मोनसे दंबावो लेटार राइटिं एबा एसे लिरनाय नोंथांमोना फैगोन गासै मोननै कुइसन थागोन मेक्सिमाम मार्क्सआनो 50 थागोन गासै नोंथांमोना आधा घन्टा 30 मिनिट्स मोनगोन एग्जामखौ दा बेहाय लेटार राइटिं एबा एसेखौ इंलिशआव नोंथांमोना लिरनो नांगोन जुदि नोंथांमोना बे मोनथाम पेजआवबो पास जायोबा नोंथांमोना बे साख्रिखौ मोननो हागोन दे बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दाथ' आं नोंथांमोना सेलेक्शन प्रसेसनि बागैबो खोन्थाहरजोब्बाय आरो बेजों लोगोसे फरायनाया मा नांगौ बेखौबो खोन्थाबाय आरो बेजों लोगोसे मा साबजेक्ट फरायनांगोन आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थाहरबाय दा बेनिखायनो नोंथांमोन दायो सोरबाफोर एप्लाइ खालामनो सानदोंबा बे एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै मोजाङै फरायग्रोदो डकुमेन्ट्सनि साइजआ बेसेबां नांगौ बेखौ नोंथांमोना नायग्रोदो बिनि उनाव एप्लाइ खालामबानो जाबाय एडभार्टाइजमेन्ट लिंकखौ आं भिडिअ डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय गोजोन्थों